नै 50 टाका गथा आरो 25 टाका गथा नायनोबाथाय आइना बेसेबां होनदोंमोनलाय 500 500नि खाथियाव होनदोंमोन आरो ओमफ्राय नोंनिया बेसेबां होनदोंमोनलाय 300 मेस्टा ना फाथो फाथोसो मेस्टासो खागोन होनदोंमोन माथो नोंलाय फाथोखौ एवना जायो नामा गोथाव जाया मेस्टा खागोन होननाया मा जाखो मैथा खाला मानो फाथोखौनो खानोसै आरो ओइ So guys, 7ता जाबाय समा बेनिफ्राय दासो ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामदों दिनै गोबां खामानि दं मा खामानि दं आं दा देखायलांबाय थागोन र' भिडिअनि गेजेरजों दे थाबनो ओंखाम संनानै होदो So guys, बेयाव फैसा जमा गोलैनो नागिरदोंमोन माथो फैसा जमा खालामदोंमोन ना बेनिफ्राय नोंथांमोना बुंनानै दिनै जों बेखौ माबानो नागिरदों नायदोंसै बेसेबांखिनि जमा जाखो बे दिनै बुख्रुबना नायगोन आरो बुख्रुबनो माने बे प्लास्टिकनिसो ना बेखौ सिखाजोंसो नङाबा दाबाजोंसो माबानांगोन हाखावनांगोन ना नङाबा जानाय नङा बेसेबांखिनि जागोन नोंनि आन्दाज बुंलाय बेसेबां 300 जागोन आंबो दा लास्टाव बुङो र' आइखौबो सोंना लाग्रोनि आं फार्स्टआवनो So guys, आइखौबो सोंनि आङो दा नै इयाव खै टाका दं साननानै नों दांनानै न बेहाय 500 जागोनदां सानख्रिना नाय मोजाङै 500 जागोन आरो बे 500 जागोन दा बेखौ माबानि बुख्रुबनोथ' हानाय नङा प्लास्टिकजोंसो हाखावदोंसै ओमफ्राय बेसेबां जायो प्राइस होगोन आं नोंनो जुदि बेसेबां होदो 500 ना आंबो हिसाब खालामनोसै आंबो हिसाब खालामनाथ' दोनाखै फै दा फैलाय बुख्रुबनि हिसाब खालामनाथ' दोनाखै बारा जाबाथाय आंबो होनांगोन दै 500नि जुदि बारा जायोबाथाय आइनो होगोन आं दिनै मा जायो लाबोना होगोन दा हटेलनिफ्राय आइ नों बेसेबां होदोंमोनलाय 300 बाथाय आंनिया 400नि गेजेराव थागोन आरो 400 बारनानै थागोन 500नि गोजौआव थागोन ना सिङाव थागोन 500आनो जाहैगोन सिङावबो थानो हानाय गोजौआवबो थानो हानाय थाइसे थाइनै हेर 500नि खाथियाव आरो ना आंना 400नि खाथियाव नोंनिया बेसेबां होनदो 300नि खाथियाव सोरनिया जायो नायदोंसै बोरै साकुआ गावानो लाबोनानै बोरै साकु लाबोदों दहाय दे पुरा खाजोबखा बाराथ' गैया मास मोनथामल' जादोंमोन आरो माने थाइसे थाइनै खुस्रा मोनना फैनायखौ सोंफैयो नालाय बे बेसेबां खैस' जादों मिथिया नायनोसै मास मोनथामाव ओरैनो थाइसे थाइनै मालाबा दखानाव आग्रायना फैनायफोरखौ मोजां हाखाना पुरा हाखाजोब जाबायबो गैलाबो नायलाय बेनोसै गिलिथारनायलाय गिलिर आदा गिलिरसो मास मोनथामसोल' जादों ओमफ्राय जाबाय दे माबा नांला मास मोनथामसो जादों दा नायनोसै खै टाका जादों बाराखौनो जायाखै खोमा 500 जादों नों हिसाब खालामबासो मोनगोन दा 200 टाकासो जादों आरो बे आंलाय आरो माबा बुरजा थाबाय दे नायलाय हिसाब खालाम So guys, दा हिसाब खालामखांबाय जोङो नैबे खुस्राखौ गावबागाव बेसेबांखिनि दङ बेयाव हिसाब खालामबाय बेनिफ्राय टटेल हिसाबा जाहैबाय आंना राइट माने आइना बेसेबां होनदोंमोनलाय 500नि खाथियाव होनदोंमोन आरो ओमफ्राय नोंनिया बेसेबां होनदोंमोनलाय 300 ओमफ्राय आं 400 होनदोंमोन ना बेयाव दा 406 टाका 25 फैसा दङ आं नोंथांमोननो देखायनानै 25 फैसाखौ नै बे मोनसे 25 फैसा दे आथोना नङा आथोनाया नैलाय बेलाय आथोनाया नै 25 बेबो आथोना ओमफ्राय नै बे 25 फैसा मा होनो मा निया होनोमोनलाय 25 फैसाखौ मा होनोमोनथाय So guys, दा आङो दखानाव थांना फैनि दा मेथाइ जासिगोननो आइया हा पैसा तिंख्लिबो लाबोनांगौ दखान दं खोमा पैसा टिकली আছে নেকি রে আছে কইছিস নহলে ঠান্ডা দিছুন
देखायलाय बेखौ जाजानो मोनजाबाय फ्रियावनो बुंनायाबो जायाखै ओरैनो जायाबाबो मोनजाबाय आरो मोनजाखानांगौ माथो मा खालामनो फैदों नोंसोरो हा मानो फैदों hey मानो फैदों हा मानो फैदों one two फरायनाय नों आया एबि नङा one two नों बेसेबां क्लासाव जाथि टिचार खालियानो फरेनार बायदिखौ जाना दं स' गाइस दा आङो दुब्लियाव थांनानै फैनि गाबोन हासार सारनांगौ बेनिखायनो दैखौ नायना फैनि दैया हासार सारनो थाखाय दंना गैया बोरैबा रानना थाबाथाय गाज्रि जागोन हासारबो सारनो नङा नङाबा हासारखौथ' गाबोनसो लाबोगोन लाबोनाया स' थांनि फोथाराव थाङां हा मानो टाइम गैया आंहा बिजानालाय नायनि मोखांखौ टाइम गैया मा खालामगोन नों दा माबा माबि खालामनि आं माबा खालामो माबा माबि दा रावबो गैयाना न'आव ओंखाम ओंख्रि संनो जालायसिगोन बे न'नि स्टप खामानि मालाय फोथां मावबाय थायो ना बिजानालाय एसां नोंखौ बाख्नायदों आं दा थांबाय दा जों दुब्लियाव ओमफ्राय दैखौ नायनानै गाबोन जुदि दैया हासार सारजानाय दंबाथाय गाबोन हासार लाबोदोनसै हासारखौथ' सारगोन सानदोंमोन खिन्थु नै गेजेर गेजेर दैयानो गैया बबेबा जायगायाव दै दं नै बेथ' थिगानो ओमफ्राय बहुद जायगायावनो दै गैया दै बेयावबो एसे मोजाङानो दंबावोसो बबेबा गोरान जाना दं दा मा जागोनथाय गाबोन दा न'आव रायज्लायनानै सारनो हागोन हाया गोरानावबोलाय बोरै सारनो फार्स्टआव दै सोग्रोनांगोन नामा दै सोनोबो एसे खस्थ' जाना दं दा दैखौबो लायबाबो मोनगोन ना मोना दाखालि बै जांख्रा जानाया बुद्रुनाया माइदांखौ बेयाव नै दैया जोंनि दैया सोर साबेसे लागोन बे दैखौ गैयानो नुबाय ओरैनो लाखिबाय थाबालाय आरो जों बहा दै मोननो माइखौ नुवाखै नों हाग्रा ओंखारजोब्बाय माया नुवाखै नोंनिया सब फुलानो जाजोबना दं दैया हाग्रा ओंखारजोब्बाय नुवाखै नामा हासारा मोनफैबाय इउरिया ना पटास हासार दं नागिरदों मोनबेसे मोनब्रै माने टेम्प'आबो थांबाय बेनिफ्राय हासारा बस्थाबोसे होनबाथाय खै बस्ता ब्रै गाबोन गारनांसिगोन गाबोन गारनानै गाबोननो गारनांसिगोन नङाबाथाय आरो अखायाबो फैगोन ना फैयाथाय दा दै एसे थानायावनो गारखायाबा संखांबाय मा अमा आदार नामा ओंखाम होनायथ' दै स' टाइमाबो गैला दा खोमसिबायबो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां मोनबाय होननानै स' थेंक इउ स' माच आरो सोरबाफोर जुदि दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय